यार हबो ये गुरु मांस खाई खाई पूरा चर्बी भरी गई यार देखा ना सलमान खान बॉडी बनाई लैसे यार यार चर्बी उलाइছে গোটাই চর্বি उलाइছে चर्बी उलाइছে यार यार चर्बी हो আছে यार मरो मरो तू मरने का लायक है मर जाओ तू दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है ना तू दूसरा का जिंदगी बर्बाद कर रहा है मरो एको वाना है आहिबो खुलुमबाय गाइस नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ आंनिया दायो गोबां भाइरेल जागासिनो गोबाङानो शेयार खालामलागासिनो आरोना तो बेफोरखौ आंबो मिथियामोन आं मैयासो नुनानै मैयासो मोनथिदों आं मालाय माथो बुंबावनो दा बै सिख्लाया स्टेटास दोननाङामोन थ' दोनफ्लांबाय बियो जोंबो भिडिअ लानाङामोन बेखौबो लाफ्लांबाय बेनो गोबाङानो दा बिराद ट्रल खालामबाय दं गोबाङानो फेसबुकाव शेयार खालामबाय दं दा आं माथो बुंबावनो हानो आरोना आं निमाहा बिनाय जाबाय बेफोरबादि भिडिअ लाफ्लांनायनि थाखाय आरो दोनफ्लांनायनि थाखाय आंथ' दोनाखै बै दोनदोंमोन लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा भिडिअनि माखासे फुटेजफोरखौ मोनसेया जाबाय गुबुन हारिफोरजों जोंनि बर' सिख्लाया खारफानाय आरो मोनसेया जाहैबाय गावसिनि जेनाखि देहायारि सोमोन्दो लाखिलायनायखौ फेसबुकावहाय बा स्टेटास दोननानै हमजानाय बा मिथिजानाय थ' दा नोंथांमोना मा बुंनो सानो बेवहाय नोंथांमोना मा सानदों दा कमेन्ट खालामदो माब्रै मोनदों बे भिडिअखौ नुनानै आं सानदों आं बेयाव माखासे बुंनो गोनां फंनैसो बाथ्रा दं आं दा बेखौ बुंनो सानदों नोंथांमोना मा सानो दिनैनि गेजेराव कमेन्ट खालामदो बे गुबुन हारिजों खारलांनायनि रिजोना बेखौ मा खालामनांगौ आरो नैबे गावनि बिदानो सोरजोंबा गेलेदोंमोन दा बियो माने स्टेटास दोननायावहायनो हमजाबाय बेखौबो नोंथांमोना मा फोरमायो मा बुङो कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि दिनाव थ' लोगोफोर नंगौ जोंनि गुबुन हारिजों गोबां जोंनि जाथिया खनसेल' नङा लोगोफोर जोंनि बर' हारिया गुबुन जाथिफोरजों बेफोरबायदि सोमोन्दो लाखिलाबाय थानाय खारफानाय हाबा जानायफ्राबो खारफानाय हाबा जानायफ्राबो दिनै गुबुन हारिजों गाज्रि जानाय आरो दिनै माखासे जोंनि बर' हिन्जावफोराबो गोरोन्थि दं आरो हौवाफोरनाबो गोरोन्थि दङ दै लोगोफोर आरो बेराफारसेथिं नायोब्ला जोंनि बर' हिन्जावफोरा हौवाफोर गैयोबोला ओरैबायदि हौवाजों मबाइल रायलायनो मबाइल गालांनोसै न'आवहाय बिथांमोना मा आदानि गोसोनि बेरायनोसै थांसै फैसै गुबुननि नाम्बारफोर लानोसै लासैनो मा रायलायदाव दिनै गाबोन रायलायदाव दिनै रायलायदाव एसे रायलायदाव बिदिनो रायलायनानै गोसो बायलांनोसै आसल बे फैसायानो खालामो नङा होमबा फैसा लब दिन्थिसै गुबुन जाथिफ्रा जोंनि बर' हिन्जावफोरखौ गोबां लब खालामनोसै जोंनि बर' हिन्जावफ्राबोथ' थलं थफं गोसो नालाय दा बेवहायनो थाबनो माने बिथांमोननि गोसोआ बायलांनोसै लासैनो बिथांमोनहा मा गुबुन जाथिफोरजों बेफोरबायदिनो लिंक लानोसै आरो गुबुन जाथिफोरजों बेफोरबायदिनो बिथांमोनहा खारफालाबाय थानोसै आरो न'खराव गोदाव सोराव जानोसै दा उफाय गैयैयाव जोंनि माखासे बर' हौवाफोरा न'खरखौ गारनानै गुबुन जायगायाव थांनांगौ गोनां जायो बाव माने न'खरखौ नायनांगौआ हिन्जावफोरनि दायथ' बे आरो मोनसे दा नैबियो सिख्लाना हाबा जाखानाय आरो मा मुं बबे जायगानि आं मिथिया दा बिथाङाबो दिनै हमजाबाय आरोना फेसबुकावहाय गोबां बिदि पस्ट फैदों आरो गोबां कमेन्ट फैदों आरो गोबां शेयार जागासिनो दङ आरो नैबे बिदाना मा होनो बिनि भाइरेल जाजादोंनो नों मालाय मा बुंनानै मा मोनबावनो नङा होमब्ला दिनै जाथाया जाखाबाय आरो खालामखाबाय आरो नोंसोरनो हगारखाबायबा नोंसोरनो बेबायदि भिडिअ खालामनानै हगारग्रोखाबायबालाय होमबालाय सोरखौथ' बुंनानै मा मोनबावनो नङा होनब्ला दा बेयो सोरबा सासेया मोनबानो बे गासिबो शेयार जाखागोन नङा होनब्ला गोरोन्थिया नोंसिनिनो गासिबो दा जोंनि
खायफा मानसिफ्रा बेफोरबायदिनो गोबांथार माने आं बुंथ'ला नङा होमबा जेनाखि बुंथावै खामानिफोरखौ मावनानै भिडिअ खालामनानै लायो आरो मबाइलाव लायो आरो बेखौनो मा बिथांमोनहा शेयार खालामो आरो शेयार खालामो गोबां माने गोसोथोनाय माबानानैहाय गोसो थोफ्लानानै मोजां मोनफ्लालायनानैहाय खालामो बेबायदि भिडिअ खालामना लायो आरो गाज्रियाव थाङो ओमफ्राय साननै सानथाम सप्ता खनसे मास मोनसे बिदिनो मोननै मोनथामनि गेजेराव मा एसे खेंख्रालायबाथाय एसे दाय जालायबाथाय माने गारलायनोसै रिलेसनशिपआव गैला थाला बिनि उनाव मा बै भिडिअखौ एगारना होनोसै फेसबुकाव होनोसै सोरनिबा अबेबा ग्रुपफ्राव हगारना होनोसै बेयावनो भाइराल जानोसै दा बेबायदि गोबां खामानि मावै ओमफ्राय सोरनाबा माखासे लाइफआनो बरबाद जालांजोब्बाय जोंनि बर' सिख्लाफोरा आरो सोरबाबा सहायनो हायैयाव फासि नांनानै थैबाय आरो सोरबाबा बेबायदिनो गोबां गावनि मानहानिखौनो एकदमबारे मान गैयै खालामना लाबाय दा एक्सुवेलि बेफोरबायदिफ्रा माने लासिं सिं आरो जोंनि माखासे जाथि बंस' बाय बाहागिफ्राबो लासिं सिं जायो बेफोरबायदि खामानि मावोब्ला आरो बेफोरबायदि खामानि जाबाय थायोब्ला दा गोबां साननांगौ जायो नङा होमब्ला बेफोरबायदि गोबांथार भिडिअ नुजायोब्ला ससियेल मिडियाफ्राव जाथि बंस' बाय बाहागिफोरखौ रायखांनांगौ गोनां जायो आरो लाजि फोनाङो माखासे मानसिफ्रा दा खामानिफोरखौ मावबाय सिङाव मावनानै लाबाय बिदि नङा होमबा मानो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै बिदि खालामनांगौ नङा होमब्ला बेफोरबायदिया मोजां नङा दा बेफोरबायदियानो जोंनि समाजाव गोबां गुबुंले लाखियो बा गुबुंले खालामो आरो गोबांथार जोंनि माखासे जोंनि जाथिनि बा जोंनि आखल आखु जेनाखि गावनि माखासे स्वभाब सदिखौहाय केरेक्टारफोरखौहाय दिन्थिनाय जायो नै उमुगा बिदि नै उमुगा बिदि होननानैहाय दा गोबां आरो जोंनि बर' हिन्जावफोरा मा होनो एफाबां माने गोसो गोरलै नङा होमबा गोबां माने बेफोरबायदि खालामना लायो दा बेखौ सिन्था खालामनांगौ एसे सान जोंनि बर' सिख्लाफ्राबो गुबुन जाथिफोरखौ थाङोब्ला सिन्था खालाम मानो होनबा बिसोरो थैजासे रायजो जाया थैजासे संसार जाया साननैसोल' साननै सानथामनि उनाव बिथांमोनहा मा गारनानैहाय गुबुन जाथिफोरखौ जोंनि बर' जाथिफोरखौ गारनानै बिसोरो आरो गावसिनि जाथिफोरखौ लाफिननो हायो माने थैजासे रायजो संसार जाखाया बेनि थाखायनो मा जोङो ओरैबायदि सोलिनांगौ जाहैबाय बेफोरबायदि मानसिफोरजों सोमोन्दोबो लाखिनो नाङा आरो जोङो बिसोर मानसिफोरजों माने रायलायनोबो नाङा मिथिबायना बिसोरो थैजासे संसार जाखाया आरोना गुबुन जाथिफ्रा आरो बिसोरो लालाय गारलायखा आरो बिसोरो जों बर'फोरखौ माने लाफ्रामनानै गावसिनि जाथिजों गावसिनि हारिजोंसो माने उनाव लायफिनखायो गोबां जों ससियेल मिडियाआव नुखाबाय नङा होमबा गोबांथार जोङो माखासे सोरबा माने इउटुबारफ्राबो माने बुंबाय थाखायो खोन्थाबाय थाखायो नङा होमब्ला जोङो ससियेल मिडियाआव खुलिबानो नुबाय थाखायो आरो दाथ' जेखि जादोला आं दिनैनि दिनाव बेखौसो बुंनो सानदों जोंनि बर' सिख्लाफ्रा एसे सांग्रां जानानै थाबानो जाबाय बेफोरबायदिनिफ्राय दस्रा गुबुन हारिनिफ्राय लानायनिफ्राय गोसोथोनायनिफ्राय बिदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव था नङाब्ला सानसे बेलासे दंस' जालांजोबगोन जोंनि बर' जाथिफ्रा थ' थेंक इउ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय